बे समाव बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। आसाम आरो नर्थ इस्टफोरनि थाखाय गिदिर खहा। गुवाहाटी नोगोरमायाव जापाननि गाहाय मन्थ्रिनि फैगोनखौ लानानै जोंगा मागा समायहोनाया ओरैनो थांसिगोन नामा? थारैनो आसाम आरो नर्थ इस्टनि रायजो राजाफोरनियाव गोबां सोंथि। जापाननि गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायफैगोन ना दावबायफैलिया? मा जाहोननि थाखाय जापाननि गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायनाया फेलें जाखो? 1 जुलाइआव गुवाहाटी नोगोरमायाव जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइची फैगोनखौ लानानै आसामनि थागिबिफोरा बै दिनखौ नेनाया दिनै फेलें जानो हासिगौ। 18 जुनाव जापाननि गाहाय मन्थ्रिनि दोलोनि सुबुंफोरा जुबिन गार्गनि सावगारि आखिनायाव गोबां सुबुंफोरनि जथुमनायनि जाउनाव ट्राफिक जामाव 2 घन्टासिम थानो गोनां जादोंमोन आरो बेबादि थासारिखौ नुनानै जापाननि गाहाय मन्थ्रिनि दोलोआ सोमोनांदोंमोन। खारिथि बुथुमनो फैनाय बै जापाननि गाहाय मन्थ्रिनि दोलोफोरनि खारिथि बुथुमनायाव बेफोर थासारिखौ नुनानै आरो बैफोर माखासे नांगौ रोखोमनि सुबिदाफोर गैयैनि जाउनाव जापाननि गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायनाया केन्सेल जानो हासिगौ। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला आसामाव दावबायनायखौ केन्सेल खालामनायनि जाउनाव भारत आरो जापाननि गेजेराव सावरायनाय फारिलाइया निउ दिल्लीआव सोलिबाय थागोन होननानै मिथिनो मोन्दों।